Sasa, kela goro ma. Ferenga. Kulumai logoफोर भिडिअखौ आङो जागायबाय नैबे भबानिपुर होननाय जायगानिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनि भबानिपुर दा नैबेयाव नायोब्ला नोंथांमोना नुगोन ओरै सिदा थाङोब्ला थांगोन जाहैबाय हाग्रामा ब्रिज ओमफ्राय ओरै थाङो जाहैबाय बिजनी दा आङो थांगोन बिजनी खिन्थु गोदो जेब्ला नैबेवहाय जेब्ला हाग्रामा दलाङा जायाखैमोन बे समाव जोंनि ओरैनि जेसेबां रायजो राजाफोर दं बिथांमोना नैबे लामाजोंनो ओरै बिराद गोजान गिदिंनानै थांनो गोनां जायोमोन बिराद माने खस्थमोन बै समाव जायफ्रा बेजों हान्था मेला खालामदों बिथांमोना मिथिगौ बेजों मा अबस्था दा थांबाय थानि ओमफ्राय नोंथांमोना नुलांसिगोन दिनैनि हाबाफारि द फुटबल फ्रम बिजनी BDSA बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन खार बोराइजों आं आवगायबाय लेट्स गो So लोगोफोर let's promote sports especially football जोङो नैबे फुटबलखौहाय एसे गोसारहोनि मिथिसारहोनि बिराद गोबावनि उनाव दिनैहाय बिजनी टाउन लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखागौ फेरेंगा क्लाब द फेमास फेरेंगा क्लाब गोजाम मोनसे बिजनी एरियानि फेरेंगा क्लाब जों गोरलैयावनो खोनायोमोन फेरेंगा क्लाब होनब्ला डेन्जार लेट्स सी माबायदि जाखो दा बै समनि फेरेंगा क्लाबा दा माबायदि जानानै दं नोंथांमोना नुगोन दिनै डिटेल्स अब्ला लोगोफोर आङो हाबजेनबाय नै बिजनी टाउन अब्ला लोगोफोर फाइनाली आङो मोनफैबाय बे मुंदांखा फेरेंगा क्लाबनि कम्पाउन्ड माने अफिस होनजागोन दा बेवहाय मोनसे बिथांमोना प्रग्रामबो दङनो दा मोनायावहाय माखासे सावरायनायनि मिटिं बेनिखायनो नैबो पेन्डेलबो बानायगासिनो दङ नै आरो कत टाइम लागे रे ना रेडी दा पेन्डेलाबो जाबाय नै रेडी दायो माने सम जानायजों लोगोसे बिथांमोना बेवहाय गुवारै मोनसे सावरायनानै टीमखौ थाग थियारि खालामनायनि गुवारै सावरायगोन नैबे फेरेंगा क्लाब दा नोंथांमोना नायनो हागोन फेरेंगा क्लाब बिथांमोनखौ नोंथांमोना ग्राउन्डआवल' नुयो नाथाय बिसोरनि अफिसा माबायदि बे बिजनी टाउनावनो दङ नै दा बेयाव नायदो नै अफिस रुमाव हाबोब्ला माबायदि नैबे अफिस रुम स्पर्ट्स क्लाबनि गोबां देरहाग्रा नालाय बेबायदिनो देरहाबोनाय गोबां ट्रफिफोरखौ जों बेयाव नुनो मोनो नै ओमफ्राय बेयो जाहैबाय अफिस गोजोन्थों सार नैबे आदायानो जाहैबाय अपु बेयो माने टीम मैनेजार बर्तमान फेरेंगा क्लाबनि बेनिफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिनो एसे जारिमिन नोंथांमोना मिथिगौ बियो बिराद गोबावनि मोनसे गोजाम बर'फोरनि होनजागोन गोजाम मोनसे स्पर्ट्स क्लाब फेरेंगा क्लाब बिजनी नोंथांमोना नुगोन इस्टाब्लिश्ड इन 1994 बै समावनो जाय बिथांमोना दैदेनगिरिफोर दैदेनबोनाय प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि नायदो बिसोर गासैबो मोजाङै दैदेननानै फोथांनानै लाखिबोदों आरो जोहोलावफोरनो सुबिदा होदों स्पर्ट्सनि थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म खालामनानै होनाय दंबावो जाहैबाय मोनसे न' माने बेयो डरमेट्रि होनदो माने प्लेयार्सफोर थाग्रा आरो नैबेवहाय जोंनि सेंग्राफोर फिट नुगोन नोंथांमोना खारन बिसोर गासैबो स्पर्ट्सनि मानसिफोर जाहैबाय गेलेगिरिफोर माने फुटबल टीमनि नै बेलाय नै गाज्रि नाङालै स्पर्ट्सनि मानसिफ्रा लान्थि लुन्थिखौ जेबो मोना ना माथो जेबो मोना नै बेबायदि आरो बेयावबो नुगोन गोबां नै बेमा सोंलायनानै थानाय माने सिल ट्रफिफोर माने एखे देरहानाय हिसाब गैया बिसोरनि ट्रफिफोरा नै बोसोरावनो 10टा 12टा देरहायो आरो ओरैबो नायबावदो ओरैबो नै बुंफबजोबनाय नै नायदो नै बेखौ सोरबा हिसाब लानो हागोन नामा खेबेसे देरहाखो दिस इज द पावार अफ फेरेंगा क्लाब दा बिथांमोननि न'आ माने गोजाम हिसाबै न'आबो एसे गोजाम जालायबायनो खारन बै समनिनो मोनसे मुंदांखा फेरेंगा क्लाब ओरैबा मा दंबावो सेंग्रा ओरै किटचेन दङ ने ओरै किटचेन दं नै सेंग्राफोरा दुगैदों नै रेडि जागासिनो दं बेलाय नै वा बेसे गोजाननि जमा जादों प्लेयारफ्रा मिथिया ओरैहाय जाखांबाय सेंग्राफोर माजों मोनजाखो दिनै ना दालि आच्छा जागोन दाहाय जालायदो अमा बेदर बर'निखौ दाहाय जालायदो बेलाय ओरै किटचेन ना आरो किटचेनाव हाबनि दाहाय एसे पार्टिबो दंनो बिथांमोननिया मा रेडि खालामदों नायनि दिनैनि नै रेडिखा एसे नै बेवहाय बानलु सामब्राम रेडिसै नै बिसिनि फेरेंगा क्लाबनि किटचेनाव नुफैबाय अमा बयल खालामनानै दोनबाय दां नै दा मोनानि थाखाय रेडि बयल खालामनानै दोनबाय नै वाव बल जोग्राफ्रा मा जायो नायदो नै बिसिनि मैगंफ्रा नै पटल स्क्वाश नै गाजर वाव एनार्जी माने इसनो एनार्जी नांगौना भिटामिन येस ओमफ्राय दा प्लेयारफोरखौहाय
माने एक्टिभ खालामबाय थाग्रा टेकनिक फोरोंग्रा नैबे रुम सिङाव दङ दे माने नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ नै बेलाय नै वाव हेल' सार नैबे जाहैबाय कोच आरो बियो दा बर्थमान फेरेंगा क्लाबनि कोच सारा जाहैबाय राकेश बसुमतारी गोबां एक्सपिरियेन्स गोनां सासे कोच दा फुटबलनि फेरेंगा क्लाबावहाय सारा जाहैबाय माने इन्डियान आर्मी गरखा रेजिमेन्टनिफ्राय फुटबल टीम खारन आर्मिफोरनिबो माने स्पर्ट्सनि टीम थायो नालाय नैबे स्पर्ट्स टीमनिनो सासेमोन आरो नैबे सारा दा अल इन्डिया इन्डियान आर्मिनि फुटबल टीमनि प्लेयार मामुलि नङा जाबजुब नङा स' लाकि टु मिट इउ सार अके थेंक इउ येस एसे नोंथांमोननो खोन्थानानै एसे गय जानाय जाबाय बेनिफ्राय जों दा थांसिगोन BDSA नि ग्राउन्ड माने स्टेडियामावहाय नैबेजों थांनोसै नै बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन नैबेजों थांनोसै नै नेक्स्ट जन दिनै गाखोलायबाय गोदान गारि मोनसे टाटानि नेक्सन केमेरायाव नुजोबखायो माथो होनब्ला जों मोनफैबाय नै जोंखौ दोननानै थांफिननो ना मायो नैबेबा बाहागियाबा नै खामानि दङ जोंबो मोजां मोनबाय नैबे गारि गोदानजों दोनफैनायखाय ओमफ्राय नै माबा मेला गिदिर जायो बिजनि ने बोन जायोना बिदि प्रग्राम जायो मेला जाग्राफ्रा मिथिं जाग्रा बेयावनो आरो नै दा मोनफैबाय नै ओरैबो खामुरि मारिलुआवहाय मोनफैबाय माने स्पिड्सआ जोब्बाय ओमफ्राय दा हाबसिगोन जाहैबाय नैबे BDSA नि ग्राउन्ड बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथार बेनिफ्राय दा नैबे BDSA आव मा खेला जागासिनो दं नोंथांमोना नायदो सुपार डिभिजन एन्ड A डिभिजन लीगनि फाइनाल दिनैहाय दा बेयावनो सुपार डिभिजनाव गेलेगोन जाहैबाय फेरेंगा क्लाबआ फाइनाल मेच फाइनाल दा प्लेयार्स इन्ट्रडक्शन आलासिफोरनिफ्राय लोगोफोर दा नैबे मोनसे ब्लू जार्सीनि टीमानो जाहैबाय पानबारि मानास्रि क्लाबनो बेजों फेरेंगा क्लाबजों फाइनाल मेच गेलेगोन सुपार डिभिजन लीग नै नायदो नोंथांमोना बेनिफ्राय नोंथांमोना जुदि फेरेंगा क्लाबखौ इनभाइट खालामनानै गेलेहोनो गोसो जायोब्ला नोंथांमोना नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानैनो मोजाङै जगाजग खालामनो हागोन दा नैबेनो जाहैबाय नै माखासे ट्रफिफोर मोननै खेलानि सुपार डिभिजन लीगनि आरो A डिभिजननि आरो माखासे बेस्ट प्लेयारफोरनि ट्रफि बेनिफ्राय लोगोफोर नायदो नोंथांमोना जायफोरा नुवाखै BDSA नि स्टेडियाम बेबायदिनो माने मा होनांगौ मोजाङानो माबा नर्माल मोनसे स्टेडियाम आरो मिनि स्टेडियाम बेनिफ्राय जोबोद मानसिफोर नायो बे जायगायावबो खेला सुरु नोंथांमोननो आं खेलाखौ एसे दिन्थिनो नाजानायसै कि अबेनि लोगो कि टीम আমার ফেরেঙ্গা फेरेंगा হ্যাঁ জুব্বাই একেবারে আপনার টিমটা কোনটা চাচা টিম কোনটা বিজনি চাচা খেলা গরম আছে মারাত্মক কোনটা টিম চাচা আপনার হবে
दा खेलाखौथ' गासैखौबो दिन्थिजोबनो हाखाया लोगोफोर आरो बेनिफ्राय दा बिराद कम्पिटिटिभ मेच बियो दा गेलेयै गेलेयै खेलाया ड्र जानानै ट्राइबेकार आरो ट्राइबेकार गेलेयै गेलेयै मा जाखो नोंथांमोना नायनो हासिगोन। दा मोनालायबाय लोगोफोर खेला जोब्बाय मोनाबायसो ओमफ्राय फाइनालि फेरेंगा देरहाबाय। फेरेंगा देरहाबाय आरो चेम्पियन माने सुपार लिग BDSA नि सुपार लिगआव चेम्पियन जाबाय देग्लायनि 2023 आवहाय। बेनिफ्राय दा जाहैबाय प्राइज डिस्ट्रिबिउशन मोनाबाय अखाबो हाबाय लोगोफोर नै नोंथांमोना नायलांदो। दा आरो बेजों लोगोसे दङ दावबायसार सार EM अफ स्पर्ट्स BTR। दानिया मोनानिबो सम जाबाय लोगोफोर दा जोङो फैफिनबाय नैबे फेरेंगा क्लाबनि अफिसावहाय। दा अफिसावहाय माखासे जोंनि सिनियर फाउन्डार्सफोर जे मुंदांखा जोंनि बे फेरेंगा क्लाबनि गायसनगिरि बिथांमोना दङ। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो नै दासो चेम्पियन जानानै फैनाय नैबे टेबोलाव दहाय नोंथांमोना नुदोंमोन बे गैयामोन देग्लायहाय आरोबाव नैबे सुपार डिभिजन लिग बे BDSA बिजनी डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स एसोसिएशननि चेम्पियन जानो हाबावबाय फेरेंगा क्लाबआ। बेनिफ्राय जों माखासे खोथाफोर मिथिनानै लागोन दे माने बै समनि फंनैसो जारिमिन आरो माबायदि थागथियारि जादों दासिमाव माबायदि जानानै दं फेरेंगा क्लाब। नोंथांमोना नैबे बर्डआव नुदों जारिमिन मोनसे जारिमिन बायदि बिथांमोनहा दंखायो बर्डआवहाय। नैबे सार शान्तराम बसुमतारी बिराद गोबाव सलायबोदों। बेजों लोगोसे खुंख्रा गयारी बिथांमोना सेक्रेटारि हिसाबै माने बिथांमोना बिराद 2003 सिम सलायबोनाय 1994 निफ्राय नैबे सारा दङ नैबेयावनो दङ आं नोंथांमोननो दिन्थिनि। दा फेरेंगा क्लाबखौ मेलेम खर' बाहायनानैहाय जागायजेननाय नैबे सारानो जाहैबाय नै शान्तराम बसुमतारी। दा बै समावहाय जागायजेननायाव मा साननानैहाय सोरजों माने बेखौहाय क्लाब दाजेननाय जायामोन सार? सिगाङावनिफ्रायनो माखासे उद्देश्य लानानै फेरेंगा क्लाबखौ जों गायसननाय जादों आरो बेहाय फाउन्डार होनब्लाबो आं बेहाय आं हारसिङै माने फाउन्डार जायाखै। बेखौ रायजो राजा जोंनि माने माखासे मेलेमजिबि बिथांमोननि नाजानायाव बानजायनायाव आरो सानखांनायाव नैबे क्लाबखौ गायसनजेननाय जादों आरो बेहाय आंखौनो आफादगिरि हिसाबै माने गायसनजेननाय जादों आरोखि। बै समफ्रावहाय नै दानि बायदि सुबिदाफोर दंना गैयामोन? बै समावहाय बे रखम फाइनान्सियेल बेलायावहाय एसेबां बिदि सुबिदा गैयामोन। नाथाय दा एसे खस्थ'नि गेजेरजों जों सलायबोनांदों। बे समावथ' आरो BTC BTR होननाय गैयामोन। थाखा फैसानि बेलायावबो एभेलेबल नङामोन। अनसुंथाइ होगिरिफोर दङ नालाय बिसोर बिथांमोननिफ्राय जों अनसुंथाइ लायै एसे माबानानै जों बेबायदि फेरेंगा क्लाबखौ माने फोथांबोदों आरो गोजौथिं लांनो थाखाय नाजाबोबाय थादों। बेजों लोगोसे सारमोन दं बिथांमोनाबो गासै बेनिनो दैदेनगिरिफोर। दानिया 1994निफ्राय फैनानै दा 2023 आरो देग्लायबो चेम्पियन। दानि प्रेजेन्ट दैदेननाय आफादगिरि नैबे फेरेंगा क्लाबनि आफादगिरि बिथां सार दानसोरां मुसाहारि दानि बिथांनिफ्राय फंनैसो आरो दा माबायदि आपडेट आरो माबायदि रेडि साखाफारा फैबाय थानाय उन समावहाय। दा नैबेनो जाहैबाय सारानि प्रेजेन्ट दानि आफादगिरि फेरेंगा क्लाबनि सार दानसोरां मुसाहारि नैबे बिथाङा। बेनिफ्राय बेजों लोगोसे दं सेक्रेटारि सार राजु बसुमतारी। देग्लायनि सिजननि थाखाय नैबे फैबाय थानाय बोथोरनि थाखाय नोंथांमोननि क्लाबा माबायदि साखाफारा जाखो? जोङो इनभाइटेसन ट्रफिनि थाखाय साखाफारा जों जागासिनो दं। जोङो स्ट्राइकार मणिपुरि थागोन 2 आरो आदिबासि 7 थागोन। ओमफ्राय माखासे चिरां दुवारनिफ्राय जाय प्लेयारफोरखौ माने बिसोरो रिजेक्ट खालामनानै दोनदों बिसोरो जोंनाव 2 फैगोन। जोंहा आसा दं, रायज्लायनायबो जाबाय। जोङो अल आसाम गेलेनायनि मोनसे साखाफारा जोंहा दङ। बेखौ अकल जों गोसो जाबाल' जाया, जोंनि एडभाइजारफ्रा जोंखौ बहुद बोसोन होयो आरो हेल्प खालामो। दा बिसोरनि थाखायसो जोङो बे क्लाबखौ दिनैसिम जों लाखिनो हादों आरो सलायनो हादों। एडभाइजारफोरखौ जोङो नागारनानै बे फेरेंगा क्लाबा माने जिबनावबो जोङो सोलिनो हाया।
नैबे जाहैबाय सार राजु बसुमतारी बे जाहैबाय सेक्रेटारि अफ फेरेंगा क्लाब एट प्रेजेन्ट बेनिफ्राय दा सारमोननि प्लेयारफ्रा रेडि जाजोबखाबाय दा सोरबाफोर जुदि नोंथांमोननि क्लाबाव जइन जानो गोसो जायोब्ला बिनि थाखाय सेलेक्सननि माबाफोर प्रसेस बेबायदि दं नामा जोङो बेखौ अलरेडि खालामबाय ओमफ्राय जों रायज्लायगासिनो जोङो दा प्लेयारफोरखौ जोङो सेलेक्ट खालामदों जोंनाव माने बेंगलनिबो जोङो सासेसो थागोन सानैसो मणिपुरि दङ ओमफ्राय नागालेण्डनिबो दङ जोंनाव माने जिखिनि जोंनि लकेल क'क्राझारनिबो दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टनिबो फैगासिनो दङ जोङो अल आसाम ट्रफि गेलेनो थाखाय जोङो जेरैबायदि टिम बानायनांगौ बे टिमखौ जोङो दासिम माने सायख'लायनानै बानायगासिनो दङ अलरेडि जाखाजोब्बाय बेनिफ्राय नैबे फेरेंगा क्लाबनिनो सासे माने गोख्रों एडभाइजार सार बिथाङा जाहैबाय जाय एक्स MLA सार कमल ब्रह्म नै बिथाङाबो एडभाइजार हिसाबै दं बेनिफ्राय सारा नैबे फेरेंगा क्लाबावहाय माबायदि समावहाय एडभाइस होनानै माने सापर्ट खालामो आं MLA जानाय समावनो बे फेरेंगा क्लाबा माने दाजानाय जादों आं 91 निफ्राय 96 सिम जायखिजाया बेयावनो दंमोन ओमफ्राय फेरेंगा क्लाबा माने बिजिनियानि मोनसे नायल' जाल' मोजां क्लाब आरो बेखौ अल आसाम बयबो मिथिगौ सिगांथ' फाइनान्सियेलि बिराद दुरबलमोन बेबादिनो रायजो राजानि आरो माबाफोरनि मदद लानानै अनसुंथाइ मोननानै बे क्लाबखौ सालायबोदों एखमबा मोजां जादों एखमबा एसे गाहायाव फैदों बेबायदि सोलिदों आरो नारा नाथा नाजानायाव बे क्लाबा थावरिनानै थादों थिसथिनानै थादों दा बांसिन माबाया खिन्थु लाइमलाइटआव फैदों जोंहा दानस्रां मुसाहारिनि दैदेननायाव दानिया मोनाबाय लोगोफोर मोनाबाय माने जानाय लोंनायनि सम पार्टिबो जाबाय देरहादों बिराद गिदिर मोनसे साक्सेसफुल खारन मोनसे डिभिजनेल एबा डिस्ट्रिक्टआवनो स्पर्ट्सनि देरहासारनाय फेरेंगा क्लाबनि बिराद माने मोनसे गोजोनथाव खौरां दा बेवहाय गोबां आखाइ दं नैबे सारमोननि सार बामब्लेमा दङ नै गोबां फेमास नैबे बिजनि एरियायाव ओमफ्राय सार दङ नै सासे सार सानसुमा बसुमतारी नै बिसोर सानैमोन दं बिथांमोननि बिराद आखाइ दं अरायसम माने नैबे फेरेंगा क्लाबखौ एबा स्पर्ट्सनि बिथिङाव माने बिराद सापर्ट होग्रा गोसो गुदुं नैबे बिथांमोना माने एसे बैसो जाब्लाबो आरोना माने दा बेखिनियावनो नैबे सारमोनखौ लानानैनो भिडिअखौ फोजोबबाय बेबायदि आरो थेंक इउ